गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि न'खराव थांनानै न'खरनि सोद्रोमाफोरजों फुंनि 9 रिंगायाव दान्दिसे लोगो हमहैगोन आरो फुंनि 10:30 रिंगायाव दतमा ओनसोलनि दैदेनगिरि बिबानगिरि आरो गागि सुबुंफोरजों थुलुंगाफुरियाव दान्दिसे लोगो हमज्लायगोन होनना समाजारि बिजोङाव बुंथिदों। बै हाबाफारियाव जायगानि गेदेमा बिथांमोनजों लोगो मोनज्लायगोन होनना बिस्वजित दैमारि बिथाङा मिजिंथिदों। एनडिएफबिनि गायसनगिरि बिर जोहोलाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिनि उदां जायैखौ बर' रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया उदां अख्राङाव फैगोन होनना आसा खालामदोंमोन, नाथाय दिनै सिफुंखौ हायै दाहा थाबाय। जेब्लासिम हारियाव बिर जोहोलावखौ मान होनो रोङा बे हारिया जोबस्रांलांनाय जारिमिन दङ। बे गोख्रों बाथ्राखौ फोरमायदों बारग' एनडिएफबि दैदेनगिरि लोगोसे एमसिएलए बिसावरायग्रा एबा सायखं बसुमतारिया। उदालगुरि जिल्लानि बेरगाव तुर्लापारानि बोराइ फुजासालिया गोहोनि बिमा दुर्गा देवीनि फुजा खुंफुंनो साखाफारा। गोहोनि बिमा दुर्गा देवीनि फुजा फालिनो साखाफारा खालामदों बेरगावनि 1 नं तुर्लापारानि बोराइ फुजासालिया। उदालगुरि जिल्लानि मादाव बयनिख्रुइबो गोजामसिन फुजाथिलि बोराइ फुजासालिया दिनैनिफ्राय जागायगोन। गोजान गोजाननिफ्रायबो गोबां सिबियारि रायजो राजाफ्रा गोहोनि बिमा दुर्गा देवीनि सेराव बोर लानो फैगोन होनना मिथिनो मोन्दों। सावस्रिनि थाखाय गाहाम खौरां आरो गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिनानै दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ आरो मोजां रेस्ट रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिन मोननाय बायदि बायदि देहा सोलेरनि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव एबा 7086858977 नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरआव बिजेपि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो दानिफ्रायनो बिजेपि दोलोआ साखाफारा जादों। फैगौ लकसभा आरो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ बिटिआरआव दोलोखौ गोख्रों खालामनो जेरैबो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। मैया क'क्राझाराव आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दावबायफैदों। क'क्राझाराव बिजेपि दोलोनि मावफारियाफोरनि जथुमाव बाहागो लाफैदों आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया। लोगोसे बाहागो लादों आसाम बिजेपि एसटि मर्चानि आफादगिरि शिबनाथ ब्रह्म आरो बिजेपिनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरा। दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसेले जथुम्माखौ फैगौ 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 26, 27, 28 आरो 29 खालाराव सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो थि खालामनाय जादों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सिगांनि बोसोरफोराव मुगानि साखि मुंनि गांसे खुगा लाइसि दिहुनबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो 22थि मुगानि साखि खुगा लाइसिखौ दिहुननो थिरांथा लानाय जादों। बेखायनो गोसो गुदुं लिरगिरि बिथांमोनखौ गावनि सोरजिनाय बर' आरो इंराजि रावनि लिरबिदां हरनो थाखाय मिरु एबसुआ हांख्रायहरदों। आइएसएल जागायनायनि सिगाङावनो चिराङाव बडलेण्ड जोलुर दोलोनि गेलेगिरिफोरजों प्रमद बर'आ मोजाङै मोगा-मोगि सावरायलायो। बिथांमोना गावसिनि सायाव थानाय फोथायनाय आरो गेलेगिरि हिसाबै गोजौआव दावखोनो गोसो थानाय हाबिलासखौ नुनानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ जोबोद गोजोननाय मोन्दों होनना फोरमायो। बिथांमोनखौ आबुङै गावसिनि गोसो बोलोखौ होनानै गेलेनो थाखाय खावलायनाय जायो आरो बिथांमोननि मोनफ्रोमबो गेलेनायावनो बिथांमोना देरहाबाय थानो हायो बेखौबो आसा खालामो। बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय सरकार आरो बर'नि गासै दैदेनगिरिफोरखौ नारसिननानै बारग' एनडिएफबिनि गासै हान्जाया जुथाइ खौरांगिरि मेल खुंफुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों रन्जन दैमारिखौ उदां खालामनो सरकार आरो बर'नि दैदेनगिरिफोरखौ गोख्रोङै खावलायदों बारग' एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोनहा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आजिरा मोननाय बारग' बिएअ एसएस मावख'गिरि अमर सिंह ब्रह्मआ इउपिपिएलनि सायाव सोंखारनायनि थाखाय इउपिपिएल मिडिया सेलनि नेहाथारि हान्थिगिरि नार्जारिया गोख्रोङै फिनजाथाय होदों। अमर सिंह ब्रह्मआ सासे फैलोर सोरखारि बिबानगिरि। बिटिआर गोजोन गोरोबथाखौ सोंखारनो अमर सिंहनो सोरमोनथाय होदों। खौरां बिजोंफोराव बुंनाय अमर सिंह ब्रह्मनि बाथ्राफ्रा गासैबो गावनि राजखान्थि सार्थनि थाखायसो होननानै हान्थिगिरि नार्जारिया गोख्रोङै बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।